थैसाम टू बे फिल्मानो गोरबोआव थैसाम खाहोबाय रबि नार्जारी बिथांनि। बे फिल्मा बिसानि जि प्राइज डिस्ट्रिबिउशन जि सेरेमनि जानानै थांबाय फिल्म फेयार एवार्डखौनो बुंसिगोन आङो। बैहाय बिथांनि फिल्मा नमिनेटआनो जायाखैसै, बिथांनि फिल्मखौ बैहाय एक्सेप्टआनो खालामाखैसै आरो बिनि थाखायनो बिथाङा दुखु मोननानै माखासे कमेन्ट्स होदोंमोन फार्स्ट खालिनो। आरो बै कमेन्ट्सनि उनाव लासै लासै मा जाबाय, जेब्ला जोबनानै थांबाय बिनि उनाव फैला जे बरगयारिनिफ्राय मोननैसो रिएक्शन फैबाय, कमेडि एक्टर स' भाषायाबो कमेडि जायो। बिनि उनाव फिन रबि नार्जारी बिथांनि रिएक्शन फैफिनबाय। बे बाराव बिथाङा गोबां दैदेनगिरि नामखौ लाबाय, जोंदाव बड'सानि नामखौबो लाफाबाय आरो फिन लोगो लोगो जोंदाव बड'सायाबो माखासे रिएक्शन होबाय आरो बै रिएक्शना दिनै जोबनानै थाखाय नेक्स्ट गाबोनफोर जोंदाव बड'सानि रिएक्शननि उनाव थारैनो रबि नार्जारी बिथांनिबो रिएक्शन फैसिगोन। थारैनो मा जाखो बर' एक्टरफोरा, प्रडिउसारफोरा सोर बेसेबां लाब खालामदों, सोर बेसेबां आरजिदों, सोरनि फिल्मा बेसेबां खरसा खालामदों, सोरनि फिल्मा सेन्सर सार्टिफिकेट लादों, सोरनि फिल्मा मार बेसेबां लेभेलनि इन्टारनेशनेल, नेशनेल, लकेल गोबां रोखोमनि जोंथ' जेबो बुजिना मोनला नालाय, नङा होमबा? नाथाय बेबायदि जाबाय थानायखौ नुनो मोनदों। सब माने इग'नि दावहा, अहंकारनि दावहा होनना बुङो बेफोरखौ। अहंकारनि दावहा, पलिटिक्सनि दावहायबो मोनसे रोखोमनि पलिटिक्स। बेवहाय साथाम मानसिनि गेजेराव गिदिंबाय थादों आरो बाथ्राया। रबि नार्जारी, फैलाजे बरगयारी आरो लोगोसे सोरबा जयन्त ना माबा बिदिबो होनदोंमोन सासे, आइ डन्ट नो, नामखौ गोरोन्थि बुंनो हागौ। आरो दा जोंदाव बड'सा। जोंदाव बड'साया माखासे गाव मा मावबोखो बेखौ बुंनानै लाबाय, रबि नार्जारीया गाव बेसेबां साक्सेस जादों बेखौ बुंनानै लादों। स' बे मा रोखोमनि बाथ्राफोर गासैबो, बे गासैबो मोनफा मोनफा इग'नि दावहा होननानै आं बुंगोन। सोर मा मावदो मावाखै रायजो राजायाथ' गासैबो नुदों, नङा होमबा? सेन्सर सार्टिफिकेटखौ लानानैबो माखासे दान्थे बिदान्थे, बियो बिखो आरो दा जोंथ' जेबो मिथिया। फिल्म जगतनि बाथ्राखौ जों साधारन मानसिफ्राथ' जेबो बुजिना मोना। जोंथ' जाबाय नायग्रासो, जों जाबाय टिकेट दाना नायग्रासो। स' नोंथांमोना जाबाय नांलायग्रा, गाव गावनि फिल्मखौ बेस्ट होननानै लाग्रा। नाथाय पृथिबियावथ' जुदि कम्पेरिजन थाङोबा बर'नि बबे फिल्मा मा कम्पेरिजन दं? नाथिं, कुछ भी नहीं। मोनसे फिल्मानो मोजां नङा बर'नि होनना बुंगोन आं। नाथाय जों बर' मानसि, बर' फिल्मखौ जों नायखागोन, अरायबो नायगोन। जेराव नुयो बेयावनो नायदों, दिनैसिम नायबोदों, जों नायखागोन। मोजां जा गाज्रियानो जा नायखागोन। बर' मानसि हिसाबै जों बर' फिल्मखौ जे प्लेटफर्माव चान्स मोनो बेयावनो जों नायबोदों आरो आंल' नङा बहुत मानसिया नायबोदों। नाथाय बेवहाय मोजां गाज्रिनि जुदि बाथ्रा फैयोबा आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, आंनि रिएक्शन बेयो। आलायारननिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबां जों बर' फिल्म नुदों, बै बर' फिल्मफोरा ना नेसनेल लेभेलाव माबा मोनसे कम्पेयार खालामनो हानाय एबिलिटि दोङो, ना इन्टारनेसनेल बाथ्राखौ बाददों, इन्टारनेसनेल आइबो गैया होनना बुंगोन आङो। स' बेबायदि जोंनिया जाथ'वाखै, बेबायदि जोंनियाव खरसा खालामनानै प्रडिउसारानो गैया। जुदि बेबायदि खरसा खालामनो हायोबा जोंनि फिल्मा इन्टारनेसनेल लेभेलाव जोंनियाबो जागोन, बेयाव जेबो डाउट गैया, नेसनेल लेभेलावबो जागोन। जाबायदि आलायारना प्राइज मोनदों, नङा होमबा? स' बेबायदि जागोन जोंनियाबो। नाथाय बेखिनियाव जि नांलायबाय थानाय नुदों, बै नांलायबाय थानाया गाव गावनि एसे माने अहंकारखौ दोनथ'नानै जुदि माखासे बिथिंखौ खामानि मावोबा जोबोर मोजां जागौमोन आरो। दा हमना मोनाखै रबि नार्जारी बिथांनिया कारेक्ट ना जोंदाव बड'सानिया कारेक्ट ना फैलाजे बरगयारिनिया कारेक्ट। सबबो गाव गावनि अन्तराव जि फैदिखौनो बुंनाय बायदिसो नांदों आरो। सोरबाथ' प्रुफ होदों, सार्टिफिकेट देखायनायनि बाथ्रा बुंदों। स' बेफोरखौ दिखायनायनि, दिन्थिनायनि गोनांथियानो जेबो गैया। फिसा बाथ्रा बेखौ ससियेल मिडियायाव फैनानै नांलायस्लाय माने गाव माने पार्सनेलि रायज्लायना फोजोबबाबो जागौमोन आरो। सबबो ससियेल मिडियायाव फैयो आजिखालि। बिखौ जेसेबां हायो अपमान खालामनांगोन, निसा देखायनांगोन, बिनि केरेक्टारा गाज्रि, बियो थगायसुला, बियो जासुला, बियो बायदिसिना बेबायदि दिन्थिनो थाखाय बेफोरखौ फैयो आरो। प्रडिउसार दावहा नांगासिनो थादों, नाथाय बेखौ सल्भ खालामगोन सोर? बिसाखौसो नस्थ' खालामनो नागिरबाय नामा? बेबायदिबो नांलायलाङो आरो सम माने बिसा नामनि मोनसे संगठन दङ, बे संगठनखौ माबोरै हायो नस्थ' खालामनांगौ बेखौ नाजानाय बायदि नुदों आरो। स' आंनि रिएक्सना बेनो। नोंथाङा मा सानो कमेन्ट्स लिर। आं फिन बेखौ बुंगोन, जोंनि बर' फिल्मा जोंनि थाखाय जों नायखानांगोन, जोंनि बर' हारिनि थाखाय कालचार बे जों नायगोन। नाथाय बेखौ जुदि बबेबा तामिल फिल्मदो, बबेबा हिन्दी फिल्मदो, बबेबा इन्टारनेसनेल जायखिजाया फिल्मदो, हलिउडनि फिल्मदो, चाइनानि हंकंनि फिल्मदो, बबेबा फ्रान्स, जापान, रासियानि फिल्म इन्डास्ट्रिजों जुदि, बबेबा आफ्रिकानि फिल्म इन्डास्ट्रिजों जुदि रुजुनो थांदोंबा, बबेबा थाइलेण्डनि फिल्म इन्डास्ट्रिजों जुदि नोंथांमोना रुजुनो थांदोंबा, कुछ भी नहीं, नाथिं, जेबो मिनिं गैया जागोन, ओंथिलेस जागोन। खारन बिथांमोननि फिल्मनि जि खरसा आरो जोंनि फिल्मनि जि खरसा, जोंनिया जाबाय लाखआव, बिसिना जाबाय कौटियानो हाजाराव थांनो नागिरो। 500 crore, 200 crore, 300 crore, 1000 crore। टाइटानिकआव बेसेबां खरसा जादोंमोन, ट्रय फिल्माव बेसेबां खरसा जादोंमोन, अबतार फिल्माव बेसेबां खरसा जादोंमोन, बैफोरखौ माने खोनाबाथ' जोंथ' गिनानैसो खारनांगोन, नङा होमबा?
स' बै इन्टारनेसनेल फिल्मनि बाथ्राखौ बाद दोन जों मात्र मोनसेल' बाथ्रा खालामनांगौ दा प्रडिउसार नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना जेसेबां जेसेबां आरजियो जेसेबां खरसा खालाम बेसेबां एवार्ड मोनदो बेसेबां मोजांसिन आंनि फिल्मा बेखौ बुङालासिनो गाव गावनो बेखौ ससियेल मिडियायाव फैयालासिनो सावरायलायनानै सल्भ खालामनांगौ बांद्राय जाबाय माने एक्सन रिएक्सन लास्टआव बुम ब्लास्ट जेन जाया आरो जेन बिसाया नस्थ' जाया आरो बेबायदि जायोबा बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया नस्थ' जागोन सानै साथाम मानसिनि थाखाय जुदि इन्डास्ट्रिया नस्थ' जायोबा बेथ' लासिंसिंबो खहा गोनां जास्ट आंनि रिएक्सनखौ होदो आरो माने जोंनिया जेरावबो पलिटिक्स आरो फिसा फिसा बुस्थुखौ लानानै पलिटिक्स साधारन फैसा थाखानि थाखाय पलिटिक्स साधारन बुस्थुनि थाखाय पलिटिक्स खालामो आरो माने जाय जेरै हागौ भाइरेल जानांगौ आरो हाइलाइट जानांगौ आरो जाय जेरै हायो माने ग्रुप जानांगौ आरो जोंनि टीम नोंसोरनि टीम बेनो जाबाय थादों